खुलुमबाय लोगोफोर वेलकाम टू एसआरबी प्रोडक्शन नोंथांमोननि सेराव गोबां दिननि उनाव आं दिनै मोनफैबाय तो नोंथांमोननो आं दिनै दिन्थिनो सानदों जोंनिनो बाक्सानि मोनसे ओरैबायदि समायना जायगा भुटान बर्डारनि खाथियाव थानाय समायना जायगा नोंथांमोननो आं दिन्थिनो थांगासिनो नोंथांमोना नायबायल' था जोंनि बाक्सायावबो जे एसेबां समायना जायगा दङ रावबो सोरबा बहुतानो नुवाखै तो आं नोंथांमोननो दिनै दिन्थिगोन जायफोर नुवाखै तो आं लोगोसे नायलांदो आरो एन्जय खालामदो तो थोड़ा लोगोफोर ভিডিওखौ स्टार्ट खालामदोनोसै বন্ধুসকল মই আপোনালোকক আজি ধুনীয়া এটা জায়গা দেখাবলৈ গৈ আছো আপোনালোকে চাই থাকক মই আপোনালোকক দেখুৱাব চেষ্টা কৰিম আৰু আপোনালোকে মোৰ লগতে আপোনালোকে চাওক তো চাই উপভোগ কৰক তো ৰেডি মই ভিডিঅ'টো स्टार्ट কৰিবলৈ গৈ আছো তো लोगोफोर नै जोंनिया लोगो आरो दंबावो बिथाङा नेगासिनो नै आंबो मोनफैबाय तो बिथाङा नेगासिनो नै तो नायबाय थादो जों आरो दंबावो लोगोफोर आरो दङ तो फैगासिनो हाय गुड मर्निं केने खबर ভালে লকডাউনৰ পুৰা মাস্ক ল'ব লগা হৈছে ন নকবা মাস্ক লগাই থাকিব লগা হৈছে এইটো আচলতে ভালে মাস্কটো লগাব দিয়াৰ কাৰণে মানুহৰ সুৰক্ষাৰ কাৰণে লগাব দিছে হয় ভাল চৰকাৰক মই ধন্যবাদ দিছোঁ থ্যাংক ইউ তো আমি এতিয়া ভুটান যামগৈ ঠিক আছে তো আহক আমি যাবলৈ ষ্টাৰ্ট কৰোঁ नै जोंना लोगोफोरा गासिबो मोनफैजोब्बाय नै बिथाङा बुदमुल राभा गतिके आरो नै प्रिया तो फैदो लोगोफोर थांदोंसै आरम्भ खालामसै नै गारिखौ स्टार्ट खालामबाय नै बिथाङाबो गारिखौ स्टार्ट खालामसिगोन ओके এইটো আমাৰ তামুলপুৰ থানা পুলিচ স্টেশন চাই লওক আমাৰ তামুলপুৰ থানা वाव धुनिया হৈ গ'ল আগতকৈ আমাৰ তামুলপুৰ থানা बेनो जोंहा तामुलपुरनि थानाया नायदो लोगोफोर थ' बिदिब्ला जोङो आवगायलांसै सिगांथिं नै जोंनिया तामुलपुरनिफ्राय जोङो स्टार्ट खालामबाय थांगासिनो लोगोफोरा नायबाय थादो एसे ओरैबादि समायना जायगा दिन्थिगोन आं नोंथांमोननो दिनै नायबायल' था भिडिअखौ नायदो लोगोफोर जोंनि तामुलपुराबो समायना जाबायलै लामाया बारा थिग जायाखै लोगोफोर तथापिও माथो खालामनो आरो होलांनांसिगोन बेजानो गामि समायना जायगालै गामिफोराबो नै दलं गोदान बानायगासिनो बेखायनो दुब्लिथिं सोना होबाय गारिखौ नै वाव दुब्लिथिं सोना होबायलै गारिखौ लामा गोदान बानायदों लोगोफोर माने दलं गोदान बानायदों लामाया गाज्रि जाथारबायलै जोंनिया नै जा दिमला सकथिं गामि नालाय दाबो जौगानो हायाखै नै जोंना प्रमद सारासो मा खालामो आरो नायबाय थादो नै लोगोफोर दिमला सक मोनबाय जोंना दिमला सका नैबेनो आरोना ओमफ्राय दा दिमला सकनिफ्राय जेरै राइट साइडथिं हाबलांसै जोङो दा एफोरनो राइट साइड खोमा नै बेहायनो हाबलांनांसिगोन आरो नायदो दिमला सकाबो ओरैबादि दै जाना दोङो मैया अखा हानानै नखाया सेस खालामजोब्बाय लामाखौ थेर बेथेर खालामजोब्बाय लोगोफोर दिमला सक बारबाय आरो जों दाना नै गुनावथ' उत्सव माबा লাগে हा गुनावथ' उत्सव माबा লাগে नै लोगोफोर आनन्द बाजार मोनसिगोन बै बेनो आनन्द बाजार मोनसिगोन आरो जोंना बै नै आनन्द बाजार नै लोगोफोर जोंना थाव सोनाय जानाय नंला लोगो आं मोनहैबाय नै
नोंथांमोननो आङो दा नै एसे सिगाङाव दलं गोलाव दिन्थिनायदो दलं गोलाव मोनसे दङ नैखिनाव बिराद समायना नुयो आरो बे दलंनिफ्राय नायदो नोंथांमोना आं दसे दिन्थिगासिनो वाव हाग्राजों हाग्रा बुंफबनाय नैया बेनो आरो आनन्द बाजारनि दलङा नाय बेसे गोलाव बेसे समायना वाव नायदो लोगोफोर नै मार समायनाखा वाव अख्रांखौ मारै नुदोंब्रा लोगोफोर साफाथारलै नायदो सिनारि आनन्द बाजार একেবারে সফা হয়েছে কি ধুনিয়া সিনারি কি মজা লাগছে আমার অসমতো যে এনেকুৱা সিনারি আছে আমি ভবাই নাছিলো Wow! Fantastic! Fantastic location! Sumai thade bidiब्ला लोगोफोर नायबाय थादो समायना समायना जायगा दिन्थिलांगासिनो नोंथांमोननो आङो भुटान सिमाव लासै वाव मैं आज आप लोगों को दिखाऊंगा भूटान बॉर्डर की एक खूबसूरत जगह का आप लोगों को दिखाऊंगा खूबसूरत जगह आज भूटान का देखते रहो आप वीडियोस अंत तक ऐसा अनेक जगह दिखाऊंगा आप लोगों को मैं भूटान के बॉर्डर के पास से हो आप लोग देखते रहो वीडियो अंत तक ये विलेज है एक सेसा पानी जाने का रास्ता ही है सेसा पानी जाएगा और सेसा पानी के बाद भूटान मिलेगा हम लोगों को भूटान जाने के लिए यहाँ से गुजरना पड़ता है देखो अच्छा जगह दिखता है वहाँ गांव का जगह खूबसूरत जगह है तो देखते रहो वीडियो अंत तक और मेरा साथ है मुटमोल राभा हाय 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 BR Correction चैनल BR Creation हाँ BR Correction সকলো যাতে সাবস্ক্ৰাইব কৰে মই আদৰণি অভিনন্দন জনালো মোৰ বন্ধু বান্ধৱীসকলক আপোনালোকৰ জৰিয়তে মই আগবাঢ়ি যাব বুলি মই শুভকামনা কৰিলোঁ हाँ तो दोस्तों आप लोग BR Correction उसका चैनल को सब्सक्राइब और लाइक कमेंट कर देना दोस्तों तो ठीक है हम लोग जा रहा है अभी भूटान के बॉर्डर पास आप लोगों को दिखाऊंगा भूटान का नेशनल जगह का ठीक है तो आप लोग देखते रहो तो दोस्तों यहाँ से सेसा पानी पड़ता ही है सेसा पानी गांव पड़ता है यहाँ से तो आप लोगों को दिखाऊंगा मैं सेसा पानी विलेज यहाँ खेती बाड़ी करता है यहाँ गांव में खेती बाड़ी अच्छा से करता है तो आप लोग देखते रहो यहाँ पानी आप नहीं है जब बारिश देगा तभी पानी हो जाएगा यहाँ जब पानी होगा यहाँ पूरा धान का खेत करेगा यहाँ देखो ये है सेसा पानी विलेज सेसा पानी विलेज आप लोग थोड़ा देखिए ये सेसा पानी विलेज है दोस्तों हम लोग अभी पहुंच गया बोरा बाजार ये सेसा पानी गांव का विलेज का ये बोरा बाजार है देखो ये है बोरा बाजार हम बोरा बाजार में अभी पेट्रोल मिलेगा अभी खत्म हो गया बहुत दूर है ना से बहुत दूर में आ गया हम लोग देखिए बोरा बाजार ये है तो बोरा बाजार में पेट्रोल मिलेगा ही नहीं मिलेगा तो रेडी हम लोग पेट्रोल भर रहा हूँ यहाँ पे पेट्रोल भर रहा हूँ अभी
हम लोग अभी पेट्रोल भर लेगा। चलो स्टार्ट। लोग अभी बोरा बाजार से निकाल रहा और हम लोग जाएगा अभी यहाँ से लेफ्ट साइड में जाना पड़ेगा। नहीं जोंना गारिया स्टेननि माबाया स्प्रिंगा गोग्लैबाय मायावबा दाना जों हास्ताननिसो देदो गदौसो दा ডাবল স্ট্যান্ডে দিয়া এতিয়া আমাৰ এই বুটমলদা পুৰা ষ্টেণ্ডত বান্ধবা ধৰিছে হাস্তাপছিগোন বুটমলদা এতিয়া ক'ত বান্ধবা জেগা বিচাৰি আছে অলপ টাইটকে বান্ধি ল'বা দূৰ ৰাস্তাটো পুৰা আহোঁতে ক'ত পৰি থাকি আহিলে ষ্টেণ্ডডাল বিচাৰিয়ে নাপালোঁ আমি এতিয়া আৰু ডাবল ষ্টেণ্ডাৰী কাম কৰিব লাগিব আৰু উপায় নাই চাওক আহি আমি চেঁচাপানী গাঁৱৰ মাজত সেই তুফানত পৰি গ'লোঁ বলক এতিয়া আমি আগবাঢ়োগৈ হা পাণ্ডি ওচৰ হয় নেকি এই পাণ্ডিও যাব পাৰিব আমি পাণ্ডি যাওঁগৈ চেঁচাপানী পাৰ হৈ গ'লোঁ আমি এতিয়া খৈৰাণী পাম খৈৰাণী অলপ আগত খৈৰাণী পামগৈ थेवदारलोगोफोर बिदिबा जों थांबाय थानोसै खैरानि मोनसिगोन जोङो नै लोगोफोर जोङो खैरानि सक मोनबाय नै नायदो खैरानि सक फैगोन आरो हाथाय जायो बेयाव हाथाया बारा गिदिर नङा मिडियामनि जायो आरो ना नैबे दखाननि उनथिंनो जायो आरो हाथाया नै बै बेनो आरो हाथायफोरा नै हाथाया बेनो आरो ओमफ्राय जों दा थांगोन जोङो नै बे साइडथिं थांगोन आरो जोङो दा नै बेजों थांगोन नोंथांमोना नायदो समायना जायगा खैरानि नै बेजों जोङो दहाय जे ओरै आगोलाव जोङो हाबफैदोंमोन बेखौबो नुनो हायो आरो बिजाब फैनो हायो जे एक्सुवेलि बिजाब फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय लोगोआ बिजाब फैया होननायखाय बिजाब फैनायसै दा आरो जोङो थांगासिनो नै लोगोफोर जों दाना दैमा मोनबाय फाग्ला दैमासो होननांसिगोन दा नामखौबो मिथिया दानाबा मा मुं जाखोथाय बे दैमाया दैमायाव खिन्थु बांद्राय दैबो गैया नायबाय थादो लोगोफोर जों दा नदी मोनबाय निकासी वो देख रहा है ना वो वाला भूटान है ये भूटान है ये देखो भूटान मैं थोड़ा सामने लेके आया ये है भूटान और आप देखो इस तरफ नदी देखो इस तरफ नदी पानी है कहाँ जाएगा इस तरफ उस तरफ किनारे से जाना पड़ेगा यहाँ तो नोंसोर दा बहा थांनो नागिरदों दैमाखौ मारै बाया बुटमल एजन লৈ যা যোৱা নহয় ডাইৰেক্ট লৈ যাবা এইপানে তো আমি ফাঁচি থাকিলোঁ নদীত নতুন পানী আহিছে ভূটান পাহাৰৰ পৰা এইপানে চব ভূটান পাহাৰ নতুন পানী আহিছে এইকেইটান ফিটিং এইকেইটাन नायदो दानाबा बारनायखौ गारि बारनायखौ नायदो बिसोरनि बारनाय सिनजों जोंबो बारनांसिगोन दानाबा नै बाबारे बा गोथौ माथो लोगोफोर नै दैया सिजोबगोन ना मायो जों बारथ'वाखै बिसोर बारनायखौ नायग्रोबाय जोङो नै बा गोथौ माथो
आयु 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 मा जागोन दा नामा बारगासिनो नै गारिफ्रा वाव सबबो गिनानै नै नेजोबना दोङो दा जों बारथ'वाखैनोखा सासे सेन्देल खुबाय नै बारनो थाखाय रेडि नै खासेया बारलायबाय आरो Nikasi. Ah. Hashtag gila. Hashtag gila kan. Hashtag apa gari ya? Scooty ya. Bagari pe bayar nih. Bagari kena bayar. Gari gedor ke थांबाय बेहा मालाय टेनसनानो गैया गारि गेदेरनिया नै फिसा गारिफोरनियासो बारनोनो हायाखै दाबो नै बारलांसै जोंबो Ziki gal, boot molor nizikil niki, ha? Zikse, moto ziki bole. Laga fardi mako barna na yang ya zonte ani shizu bay na, itu wala shizu bay, yang berapa shizu bay. Dana jenga tanggas na, ada teng bau sena mai ba, bala ya na bala, barguna haya mate. जोबनो थाखै नै बालानि लामाया जोबनोनो थाखै वाव आरो मोनसे दंबावोसो नामा दैमाया बै नै दंबावोसो बायदि मोनदों आङो बेयावहाय माने हा अन्थाइ बाला लांनो फैयो नै मानसिफ्रा ओइ आरो दिखांगासिनो नै दै दंबावोसो खोमालै नैबे नै जायगाखौ नायलाय वाव मा गैया दे लोगोफोर बासिबाय दै गैया दाना जों थांनो हासिगोन लामाया थिगानो दङ दा लोगोफोर बेजा निकासि फैयो आरोना बेजा निकासि फैयो निकासियाव फैनांगौब्ला कुमारिघाटा साइडथिं जुदि निकासियाव फैनांगौब्ला बेफोरबायदि हालोद मोनगोन आरो लामानि परिबेक मोनगोन गाज्रिथार लामायानो लोगोफोर नै कार सार ज' लाबनायानो एसे गोब्राब जागोन बायदि मोनदों आं बाइक खायसे एसे खारग'दों जोङो कारबा एसे प्रब्लेम जागोन नै लोगोफोर नायना ला दिनैनो कार लाबोबा एसे प्रब्लेम जागोन नोंथांमोना बाइकजों फैयोब्लालाय फैजागोन एसे प्रब्लेम जाबाबो थांजागोन नाथाय कारजोंबा नोंथांमोना डिस्टार्ब मोनगोन आरोना कारजोंबा नायलाय हाब्रुआनो गोजा एसेल'सो दङ ओइ कार फैदों खिन्थु बेहा डिस्टार्ब एसे उसुबिदा जागोन नै कारखौ नायदो एसे उसुबिदा जागोन खिन्थु बेहा नै ओरैबादि दैया रखाय
सुबिदा जासिगोन नै लोगोफोर गेंग्रा गिंग्रि लामाफोराबो नै नै दासो बारसिगोन जोङो কুমাৰীঘাটাৰ পৰা নিকাচি যোৱা ৰাস্তাটো চোৱা বন্ধুসকল বহুত কষ্ট কৰি আহিলোঁ আমি কুমাৰীঘাটাৰ পৰা নিকাচি আমি নিকাচি পামগৈ এতিয়া নদীটো পাৰ হ'লোঁ কিবাকৈ নদীটো পাৰ হ'লোঁ বহুত বেয়া হৈ আছে দেই ৰাস্তাটো নৱষ্টিৰ আমাৰ হাইস্কুল চাওক নৱষ্টি পালোঁ এয়া নৱষ্টি হাইস্কুল তো আমি ইপানে নিকাচি গৈ আছোঁ নৱষ্টি পালোঁ বৰ্তমান নিকাচি পামগৈ निकासिनि थाव डिपुआव नै थाव सोलायबाय जोंनिया स्कुटिया जोंनिया थावानो जोब्बाय थायो नै स्कुटिया थाव सोलायबाय नै निकासि सगा नमस्ते हाथाय नमस्ते मोनबाय school. Nobasti जायगाफोरखौ मारै नांदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो जायगाफोरखौ मारै नांदों खोन्थाहर कमेन्टआव लिरनानै আমি এতিয়া নবস্তি আহি পালোঁ नवबस्ती जगह केनेকৈ লাগিছে कमेंटत কৈ दिले हल हम लोग अभी नवबस्ती पहुंच गया और नवबस्ती कैसे दिखता है आप लोग कमेंट में लिख के देना हम लोग पहुंचने वाला है भूटान बॉर्डर ये है नवबस्ती ठीक है तो देखते रहो वीडियो अंत तक आप लोगों को अच्छा जगह दिखाने के लिए कोशिश करूँगा मैं यहाँ देखिए यहाँ भी तो अच्छा प्लेस है और बहुत ही लोग जा रहा है रास्ता में यहाँ जा रहा है लोग आदमी लोग वहाँ जा रहा है आज शादी है शायद शादी खाने के लिए जा रहा है जों दाहायनो ओरै थांसै भुटान बर्डारखौ जों मोजाङै बेरायनोसै आरो যাব লাগিব ना बहुत যাব লাগিব जों निकासि मोनबाय निकासिनि हाथाय नै नायदो लोगोफोर नैबेखौनो निकासि होनो नैयाव मस्त गिदिर फुजा जायो दुर्गा फुजा बेनो निकासि टाउना
साइड जाबा लागोन ना दे थैंक यू रा दे निकासी हाई स्कूल फुटबॉल Rasta, dah. Ini sini lagi. Matang lah, kabel. लोगोफोर नायदो समायना जायगा दिन्थिगासिनो आं नोंथांमोननो वाव फैंटास्टिक Karena dulu ke Bornai, fantastic jaga. Naik deh. Karena dulu ke Bor. Wow. Fantastic location. Najar lagi. Nintang mana? Najar lagi pra. Jingnya. Wow. Pos lah kasih nih. Woo. Najar. Woo. Good morning. Kena kena lagi sih. बंधु सकल এতিয়া আমি বর্ডার পাম ভুটান বর্ডার না বেরাতে লোকরা नायदो लोगोफोर लकेशनफोरखौ नोंथांमोननो आं समायना समायना जायगा दिन्थिगासिनो नायबायल' थादो
फुटबॉल आही पालू गो आही पालू भूटान बॉर्डर मोनफैबाय जोङो नै भूटान बॉर्डर यहाँ पहुंचा हम लोग भूटान बॉर्डर के पास किनारे देखिए पहाड़ के किनारे है हम लोग ये है भूटान बॉर्डर और सामने जाके आप लोगों को दिखाऊंगा अच्छा लोकेशन दिखाऊंगा आप लोगों को ब्यूटीफुल सिनारी हम लोग पहुंचने वाला है पहाड़ के किनारे वाव इतना खूबसूरत जगह देखो মানে বহুত ওপৰত আহি পালো ন আমি এয়া চক ফাইনালি এয়া চক ভূটান বৰ্ডাৰ পাহাৰ পাই গলো আমি গাড়ী একেবাৰে টানিব নোৱাৰা হৈ গৈছিলে গাড়ী টানিব পৰা নাই একেবাৰে ইমান মানে ওখত আহিছো আমি বহুত ওখত আহি वाव मोइना पुकुरी एक बार साइड आप लोग देखिए ये भूटान बॉर्डर का नज़ारा देखिए इतना नीचे है बहुत नीचे है ये हम लोग बहुत ऊपर में है ये देखो मैं आप लोग को दिखाऊंगा झूम करके पूरा सामने लेके आता हूँ मैं ये ऐसा नज़ारा है देखो बहुत अच्छा नज़ारा ये फैंटास्टिक और नीचे देखो ना गिर जाएगा तो पूरा मर जाएगा ज्यादा किनारे मत जाओ गिर जाएगा ये है भूटान बॉर्डर पहाड़ इलाका है ये देखो ये देखो मेरा दोस्त है बुलबुल कैसा है बहुत अच्छा है ना जगह फैंटास्टिक है वाव अभी तक नहीं देखा आज पहली बार देखा पहली बार अच्छा लगा हाँ हाँ मैं भी पहली बार गुडमॉल मैं भी पहली बार देखा है यहाँ ये है भूटान बॉर्डर वो देखिए नज़ारा देखिए बहुत अच्छा है हम लोग बहुत ज्यादा दूर तक जाते अच्छा जगह देखता है लेकिन असम का आसपास इतना अच्छा प्लेस है हम लोग देखने के लिए नहीं आता है हाँ सही बोल रहा है
हम लोग जगह देखने के लिए इतना दूर दूर में जाता है, मगर हम लोग का यह जगह में है, ये देखने के लिए नहीं मिल रहा था ना। अभी हम लोगों का पहले बार मिला है। हम लोग जितना सके उतना असम का जगह आसपास का देखने के लिए कोशिश करेगा। हम लोग देख पाएगा। हम लोग चैनल में मेरा चैनल है BR क्रिएशन, तो देखिए अच्छा लगे तो सब्सक्राइब करना, जो नहीं करना सब्सक्राइब करना, जो करना है तो दोबारा नहीं करना। अच्छा देखिएगा तो लाइक करना। और मेरा चैनल है SRB प्रोडक्शन, मैं SRB प्रोडक्शन से, और मेरा चैनल भी आप लोग सब्सक्राइब कीजिए, तभी ऐसा अच्छा जगह देखेगा। और आप लोगों को अच्छा नहीं मिलने से भी लाइक मार देना, ठीक है? तो अच्छा देखने से लाइक मार देना, ओके? तो आप लोग देखिए अच्छा नज़ारा मैं आप लोगों को दिखाऊंगा। तो यहाँ पर देखिए पूरा नीचे देखा नहीं जा रहा है, देखो। और ज़्यादा सामने जाएगा तो गिर जाऊंगा मैं, इसीलिए नहीं जाऊंगा मैं। आप लोगों को मैं यहाँ से दिखाऊंगा, देखो, मगर मैं नहीं जाऊंगा क्योंकि गिर जाऊंगा ना तो फिर मुझे ढूंढ नहीं पाएगा। तो रेडी, मैं आप लोगों को दिखाऊंगा, देखते रहो वीडियो अंत तक। हाय दोस्तों, আমি আহি পালো ভূটান বৰ্ডাৰ। তো তেখেত মোৰ লগৰীয়া বুটমল, আৰু তেখেতৰ লগত আমি আৰু আছে বাকীকেইটা অলপ ছাইডত ফুৰিবলৈ গৈছে। তো আমি এতিয়া মই আপোনালোকক চিনাকিটো দিব বিচাৰিছোঁ। তেখেতে বুটমল ৰাভা, তো তেখেতৰ এটা চেনেল আছে, ইউটিউব চেনেল। তো তেখেতৰ ইউটিউব চেনেলৰ নামটো হৈছে BR ক্ৰিয়েশ্যন। তো তেখেতৰ চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব আটাইকেইজনক। সকলো যাতে ছাবস্ক্ৰাইব কৰি দিয়ে, মোৰ ফালৰ পৰা আন্তৰিক অভিনন্দন জনালোঁ। আৰু মোৰ বহুত এফালৰ পৰা ছাৰ হয়, এফালৰ পৰা মই একদম পুৰা হৃদয়ৰ পৰা বন্ধু হয়। আৰু মই বুটমল ৰাভাক অকণমান নিজৰ মানে চিনাকিটো দিব মই ক'লোঁ। নমস্কাৰ, মোৰ নাম শ্ৰী বুটমল ৰাভা, মোৰ ঘৰ বৰবালিচিয়া, থানা তামোলপুৰ, জিলা বাক্সা, এতিয়া আসাম। Puede. আরো করবে লাগবে একদম পুরা
जोङो सायाव गाखोगासिनो पाहारनि सायाव গাড়ী উঠাব পাৰিছা গাড়ী উঠাব পাৰিছা কিবাতে আহিছানে फाइनालि जों नै मयना पुखुरि मोनफैबाय एक्चुअली आं नोंसोरनो खोन्थायाखैमोन लोगोफोर जों बबाव फैदों खोन्थायाखैमोन आं दासो नै फाइनालि मोनफैनायखाय खोन्थाबाय नोंथांमोननो आङो जों दा मयना पुखुरियाव थांगासिनो माने नै मयना पुखुरिनि गेटखौ मोनबायानो होनना सानना ला जों दा नै गाखोनोसै आरो गेटआव सिरि मोनबाय नै मयना पुखुरिनि ओरैबायदि समायना जायगा नोंथां माब्लाबाफोर जुदि समाय मोनोब्ला नोंथांमोना बेरायनो फैयो बेवहाय मयना पुखुरिनि नै ओरैबायदि गाखोनांगौ दा मयना पुखुरियाव नालाय ओरैबायदि सायाव फैयोना जोङो माने बुंनांलासै आरो ओरैबायदि सायाव गाखोगासिनो दं दा नै गाखोनानै नै ससेयावनो मेंबायानो लोगोफ्रा ससेयावनो मेंजोब्बाय नै ओरैबायदि समायनाखा जायगाया खिन्थु गाखोनायाव मेंखाजोबखायो नै नायदो वाव नाइस माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोफ्रा प्लिज अन्नानै मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि बुंहरदे लोगोफोर थगायनाङा दे थ' लोगोफोर नायदो मयना पुखुरियाव गाखोगासिनो जोङो दा सायाव आरो मा मा नुबावगोन आं फैफेराखै एबारसो फार्स्ट नोंथांमोना नायबाय थादो वाव ओरैबायदि सिरि गाखोनांगौ नाय ओरैबायदि सिरि गाखोनांगौ वाव मेंजोब्बाय लोगोफोर ओरैबायदि सायाव गाखोबायना जोङो ओजों नाहर गामिफोरखौ नुलाबायो नायदो नै वाव ओरैबायदि मेंखाबाय लोगोफोर दाना नै आरो थांबावगोनसो जोङो नै साथिं बेरायनानै सासेयाथ' नै मेंनानै जिरायलायबाय नै वाव नै लोगोफोर नायदो आरो जों सायाव गाखोलांबावसिगोन नै वाव नायदो आरो सायाव मा मा दंबावो नोंथांमोन आं दिन्थिगासिनो दाहाय जों गाखोनायनि खामानिखौ मावगासिनो मेंजोब्बाय वाव वाव नायदो लोगोफोर नायदो ओरैबायदि समायना जायगा वाव नायबाय थादो आरो बेसेबां सायाव गाखोबावनांगौ लोगोफोर वाव नायबावदो एखिनाखौ फैबाय नै आरोबाव वाव नायहरदो खेबसे गामिखौ नाय ओरैबायदि सायाव मोनफैबायना जोङो लोगोफोर नै सिङाव मारिनाय वाव नायलाय ओरैबायदि सायाव गाखोबाय जोङो आरो सायाव नायहरबावदो आरो गाखोनो लागा दंबावोसो नै वाव नायदो लोगोफोर नै आरो सासेयाथ' नै मोनफैयाखै दाबो थ' नै गाखोबावनोसै आरो नेक्स्ट सिरि गाखोलायबाय नायबायल' थादो नोंथांमोना ओरैबायदि सायाव गाखोलांगासिनो आङो दा लोगोफोर नोंथांमोनाबो मालाबा बेरायनो फैदो सम मोनबोला मोजां नाङो जायगाखौ नायनानै ओरैबायदि फेन्टास्टिक जायगा वाव मार रमान्टिक जायगा खालै वाव नायदो मालाबाफोर शुटिंनि शट लानो लागा दंबाबो
बिराद समायना जाखागोन बेफोराव शट लानो हागोन लोगोफोर आरो लोगोसेयैनो बोरबो बिलांनो हागोन लोगोफोर बोरबो बिलांनो हागोन मन्दिर दंखायो आरो दंबावसो गाखोनो लागा लोगोफोर वाव मेंजोबखाबाय नै लोगोफोर आरो दंबावो आयु मेंबाय फुटबल केनेगा भागा लागिसना नाय हा नाय लोगोफोर मेंनानै अबस्था गैला ओरैबादि गोजौ खानालै आयु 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 नायदो लोगोफोर वाव ओरैबादि समायना जायगाखा थांगासिनो गोलोमदै गजोब्बाय नै लोगोफोर वाव गोलोमदै गबाय মইনা পুখুৰী আহিবা মইনা পুখুৰী আহিলে এনেকে কষ্ট কৰিব লাগিব দেই লগৰীয়াবিলাক চাওক এনেকে কষ্ট কৰিব লাগিব মইনা পুখুৰীত আহিব লাগিব नोंथांमोन बिदि आरोना मइना पुखुरियाव फैनांगौब्ला खस्थ' खालामनांगोन सिरि गाखोनांगोन सिरि जोबनो गैयै सिरि गाखोनांगोन नै नायदो लोगोफोर मासेसो प्लेन मोनबाय आरो दंबावो गाखोनो लागा नायबाय थादो लोगोफोरा दैबो लाबोआसै लकडाउननि बन्द गोजा दखानाबो माथो खालामबावनो आरो ओरैबादि दा नोंथांमोननो आङो मन्दिर देखायगोन मइना पुखुरिया एक्सुवेलि मोजां मन्दिर दङ आरो लोगोसेयैनो हाखर दिन्थिगोन नोंथांमोननो आङो हाखर मोजां समायना हाखर दङ हाखरबो देखायगोन नोंथांमोननो आरो लोगोसेनो बहुद माबा माबि दंबावो देखायजोबगोन आं गासिखौबो लोगोफोर जों दासान्दि मोनबाय मन्दिरखौ मोनसिगोन जोङो नुनाय बेसेबां खस्थ' खालामना फैनांगोन लोगोफोर फैनांगौबा आं जेरैबायदि दा नै गोलोमदै गजोबदों नोंथांमोनहाबो बिदिनो गोलोमदै गगोन नाय लोगोफोर ओरैबादि गोलावखा नायदो दा आं नोंथांमोननो मन्दिर देखायनोसै नै मन्दिरनि गेटखौ मोनदों आङो खुलुमना लाग्रोबाय इसोरनिसिम खुलुमना लाग्रोबाय नोंथांमोना नायदो गेटखौ मोनबाय नै गेट मोनबाय माने गेटखौ हाबबाय आङो नोंथांमोन मन्दिरा बेनो आरो मन्दिरा लोगोफोरा नायबाय थादो दसे आं दसे खमाय दोनथ'नोसै मबाइलखौ दोनथ'नाय जाबाय बेनिखायनो आं हेलमेट लादों हेलमेटखौ एसे आखाइयाव मोजाङै लानोसै लोगोफोर हेलमेटखौ आखाइयाव लाबाय नोंथांमोनबो मन्दिरा आरो लोगोसेनो नोंथांमोननो आं दिन्थिगोन
आरो सिगाङावबो आङो आंखौ जिथुबा बुंनाय जादों मैना पुखुरि होनना बे मैना पुखुरियानो जाहैबाय आं दुगैनो सानदोंमोन मैना पुखुरिया एक्सुवेलि खिन्थु आङो गामसाखौ लाबोआसै माने दुगैलासै होननानै आरो न'आव दुगैखाना फैबाय जिहेतु दा आं नोंथांमोननो मैना पुखुरि जिहेतुबा पुखुरि होनना बुङो बेनो आरो हाखरानो मैनानि पुखुरि बे जाबाय मैनानि पुखुरि आरो एसे दङ बेयाव बांद्राय बेखौ मोनसे खोन्थाजोबनो हानाय नंला लोगोफोर गाज्रि दा मोनसे गोलोमदैयाबो गजोब्बाय नै ओरैबायदि गरम मोनखाबाय बेखिना गाखोनायावनो मा खालामनो दा जिहेतु मैना पुखुरिया बेनो आरोना नाफोर थानो हानाय बे हाखराव एसे ना गोरोबनाय बायदि नुहुरदों आङो जोंनि मैना पुखुरि बे आरोना दा नोंथांमोन आं खाथियाव एसे खाथियाव थांनानै सेराव दिन्थिनो नागिरदों आङो लोगोफोर नायबाय था आं नोंथांमोननो मैना पुखुरिखौ माने सेरावनो दिन्थिगोन आं नोंथांमोननो नाय ओरैबायदि फैनांगौ नायदो ओरैबायदि हाबनांगौ आरोना लोगोफोर मैना पुखुरि नायदो बेनो आरो आं सेरावनो दिन्थिबाय नोंथांमोननो नै मैना पुखुरि लोगोफोर मारनांदो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खेबसेबाबो मोनसेबाबो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर एसेबां खस्थ'नि गेजेरजों आं नोंथांमोननो नै दिन्थिनो लाना फैदों मैना पुखुरि नोंथांमोना प्लिज गाइस मोनसेबाबो मेसेज हरबानो जाबाय आङो कमेन्ट बक्सआव लोगोफोर नाय जायगाखौ मारिनांगोन कमेन्टआव लिरनानै हरदो मैना पुखुरि नायदो मन्दिरानि सायाव दङ ओरैबायदि सान्दुंजों खामलिजोब्बाय गुसु जाजोब्बाय मानसिया गुसु जाजोब्बाय नायबावदो आरो दा नोंथांमोननो देखायगोन सायाव देखायबावगोन आङो दा बर्थमान आं नोंथांमोननो मैना पुखुरि दिन्थिबाय थादों लोगोसेनो दा नै सायाव थांबाय थादों आङो सायावबा आरो मा नुनो मोनथिथ'वाखै गोबां एम्फौ एनला पाहाराव गाबगासिनो नाथाय मा एम्फौ आं हमनानै मोनाखै मा एम्फौथाय साउन्डफोरखौथ' नोंथांमोना खोनादों जानांगौ साउन्डफोरा ओरैनो गाबगासिनो नाय साउन्डफोरा क्राव क्रावनो गाबगासिनो नाथाय मा एम्फौ हमना मोनाखै आं नुवाखैबो नाथाय नै आं मैना पुखुरिनिफ्राय एसे सायाव फैबाय सायाव मादि नुगोन मोनथिया आङो थ' नोंथांमोना नायबाय थादो आंबो दिन्थिगासिनो आंबो नुफेराखै एक्सुवेलि दिनैसो फार्स्ट मैना पुखुरियाव नायदो लोगोफोर ओरैबायदि समायना जायगाखाना लोगोफोर आरो मा दंबावो माने हाग्रा बेनोसै तथापियाव नायसै मा दङ लोगोफोर
थांथलासै आं गोबां हाग्रा गेजेराव मोनफैबाय नै थांथलासै आं दासान्दि थांफिनसै मानो होनब्ला जेबो नुवासै लोगोफोर बेजा जास्ट माने हाग्रायानो हाग्रासै ओमफ्राय हाग्रानि गेजेरजों लामा दङ आरो बहालासै थाङो मिथिया आङो खिन्थु आरो थांबावनो हायो आरो दा खिन्थु आं थांलासै मानो होनब्ला हारसिं एक्सुलि गिनायबो मोनो मानो होनब्ला फायफेरै जायगा लोगोफोर फायफेरै जायगा आरो पाहार जायगा जिब जुनार थानो हागौ गतिके एटेक जानो हागौ बेखायनो आं माने थाङासै आरो फैफिनबाय आङो गिदिंनानै थ' हारसिं नालाय गिनो गोनां लोगोफोर थाबोला थांनो हागौमोन एसे लोगोफोरा एसे बेलेग साइडथिं माने बेरायबाय दङ बेखायनो आं माने दा थांथ'लासै फैफिनबाय थ' लोगोफोराबो नुखादो जानांगौ ओरैबायदि गिथावना जायगा नायदो पाहार जायगा न' हाग्रा जेरैबो जेथिंबो हाग्रायानो गोजासै आरो थ' मोसा मुफुर जिब जुनार ओरैबायदि जिबौ थानो हागौ गतिके आं बारा थांलायला ओजोंहाय मानो होनबोला जों नै फैनो समायाव जोङो जिबौ माब्रै नुखादो लामायाव फाइनेलि जोङो माब्रै जिबौ गारना फैबाय गतिके दासान्दि बेवहायबो जिबौ ओंखारनो हागौ बेखायनो माने दासान्दि गोबां बेरायथ'लासै आङो हाग्राफोराव आरो लोगोफोरबो दङ बिसोर मा खालामदों नायना फैनोसै एसे ओमफ्राय बिथांमोना जुदि एसे बेरायनो होननानै बुङोब्ला आङो बेरायनो लाबोनोसै बिथांमोनखौ ओरैबायदि बेनि आगोलावनो आं नोंथांमोनखौ नैबे बेवहायबो थांजायो एक्सुलि बेवहाय आरो बेरायना दिन्थिगासिनो नोंथांमोननो दा गोबां प्लेस दङ नोंथांमोना नायदो आं दा मैना पुखुरनि जिं दङ मन्दिरा बेवहायनो सायाव लोगोफोर ओरैबायदि हाखरा नैबेनो आरोना ओमफ्राय नै दसे जिराय जागोन बायदि मोनदों आङो बेयाव दसे जिरायनोसै आङो लोगोफोर मेंबाय गोबां मेंबाय बेखायनो आं दसे जिरायनोसै आरोना लोगोफोर दसे उनाव आं दिन्थिगासिनो नोंथांमोननो आं जिरायथ'बाय मेंनानै मैना पुखुरनि जिङाव हाखर दङ हाखरनि जिङाव जिरायना दङ दसे समाय गोलोमदैफोरखौ एसे रानहोनोसै मेंबाय थाबाय लोगोफोरा नायबाय थादो ओरैबायदि गिथावना जायगा खालि मा गिखाबाय आङो हाखरनि जिङाव न' दङ